खनाया नोंखौ जाहोगोन नामा दा नोंनिनो साखरि मावो नों मानो खना होनो हाया रागा जोंनानै गगसायना होगोन नामा जायो आरो मालायनि फिसा आरो मालाय जिन्ना खालि मा खामोना मा खालि भाई रायलायानो खालि जिउ खान्थि भाई दै गुलासे बिबाबो मा लाब हिनजाव मानसि फैनाया बे हथिगारखा खना गानखानाया बाखि दख'ना मानो नांगो गोलोमसोयो हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो लोगोफोर नोंथांमोननो आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय लोगोफोर दाखालि सना बायनायनि भिडिअखौ होनायाव आङो मानसिफोरा आंखौ बुंदों आरो बा गावा बायासै जोंखौ बायनो थिनहरदो होननानै बुंदों आरो ना ओमफ्राय बायाखै नङा लोगोफोर आं बायदो लोगोफोर नैलै आं बेखौ लादो आरो ना नै लोगोफोर आं नैबेखौनो लादों आरो ना मा होनो बेखौ ओइ माबा नांथाना थाबाय थायो नै बेखौ लादों आरो लोगोफोर आङो देखाया सानदोंमोन आरो ना नोंथांमोना बुंबाय थाबाय आब' गावाबो मा लादो देखायासै होनना बुंबाय थानाय आङो देखायबाय आरो नोंथांमोननो हिनजाव मानसिफोरखौ मानिथावो लोगोफोर देखायाबा जितिया लासे गाननानै बाहेराव ओंखारना खाथिनि क्वार्टारनि हिनजावफोरनो खिथिना फायना हायाबो माने खान्थियानो गैया उरुआनो लाङा मिथिबाय लोगोफोर माबा बारा दाम गोसानि नङा आरो दाम गोसानि नङाबाबो नों खनाया नोंखौ जाहोगोन नामा हिनजाव मानसिया खना गानखानांगो एमान खनानि लालसि नोंसोरो खामा सिफ्लुङो जों खामा सिफ्लुङो मानो गारने हिनजाव मानसिया खामा सिफ्लुङो माने जोंखो गानखानो नांगौ आं बुंबा नोंखौ बुंनाय सन खामा सिफ्लुंनो नों बुंलायनांगो जोंखौलाय बिलाइ सिगांनो आग्लानि राजाफोरा आग्ला जितिया मा होनना बुङो मुगलमोननि खमायना बै टाइमाव हिनजावफोरा नङा हौवाफोरासो खना गानोबोनो राजा जाय सबसे फैसा गोनां जाय सबसे ताकतबर बोलो गोनां बै मानसिया राजायासो गानोबोनो राजाया गाननो बागारलांबाय हिनजावफोरासो सेनाखौ लाबाय फैसा मोनबाथाय मायबा आङो सानो मायबा खालामगोन होननानै ग्लब इसे खना नांगो रुपा नांगो मोनाबा बुगायो एकदम मा खालामनो आरो रागा जोंनानै गगसायना होगोन नामा जायो आरो मालायनि फिसा माने गावनिनो हिनजाव आरो मा खालामबावनो आरो उपाय गैलिया आरो बुनोबो हालिया आरो बुबाबो सौबाबो गावनिनो हिनजाव देरां बारायनानै बाथरुमाव थांनाय एबा लेट्रिनाव थांनाय एबा सोर नायगोन हिनजावानो नायगोन मबा गोलैना बाराय हाथाय गनानै बिसनाया सोर नायगोन हिनजावानो नायगोन लोगोफोर आं दा बेखौ लाबोबाय लाबोनाया खिन्थु दा बेखौ मायाव सोनानै गानगोन खोब देरला बुंसो दोनै आंना खर' गुदुं खामबाय आदा आदुरा बुस्थु दोनैले गावनो बुंबाय खम फैसानि खना खम लानि खम फिसा लानि होननानै इखौ लानानै आरो दा नै इखौ गाननो गारनाय आरो खना नांगोन नाया मानो नांखागोन सरित मानसिलै आरो खना होनायबा आरो नै गिदिर लिबलांलां नांगो गाननो होनना बुंगोन साला बै मलाव लानो आङो लंपेन्ट गांसे नांगोन ना सुइजार माबा बे पेन्टआ लेगिन्स गांसे लाखांबा सानिखौबो लाबा हामगोन ना मा होनांगौ आरे सानिखौ लाखांबा आरो दसेनो आरो सेन्देल लाबा हामगोन ना लोगोफोर हिनजावफोरनि कुनु दिन हास्थायनाया जोबा खना नांगौ सला नांगौ खानाय स्ट्रिट खालामनांगौ आइब्रुस लानांगौ लिपस्टिक लानांगौ बेनोल' मोनबाल' खुस मोनाबा बुगायोलै भाई जितना हालि खना बियोना हिना हालि मोनाबा बिराद अनसोगोन जि बुङिखौनो मानिगोन आरो जितना हालि माना खामोना मा खालि भाई रायलायानो खालि जिउ खान्थि भाई दै गुलासे बिबाबो खान्थि मोना आखाम बिबाबो खान्थि मोना होयो होबाबो रागा जोंनानै होफायो भाई गुलासे दै लोंबाबो खन्था मासुन हगारो नालाय आखाम जाबाबो फालु बाथोन रागा जोंनो देनायो भाई खनबा गाहाम खिन्थाङो आङो बेनिखायनो भाई मायबा बिबा होआ होनना बुङा होआबाबो होगोन होननानै स्लेप जाना जाबाय दाखालिबोसो नाया मानो होआ खानैसो होनानै होगोन होनना बुंबाय आरो माना लिंथाबनानै लांथारदोसो आरो माबा थाङामोन प्रभु गथ'फोर सेंग्राफोर लोगोफोर भाइमु बुंदो हिनजावफोरनि धान्दायाव थानाङा हाबा खालामनायनि धान्दायाव थानाङा भाइ मोजां फराय बिजनेस खालाम फैसा कामाय आरे गाव हामना आं फस्थायदो भाइमु आं फस्थायदो लासे दा नोंनिनो साखरि मावो नों मानो खना होनो हाया बुंसोनाय मान फैसाखौ मु दोननो नोङो आरे यार मानसिया मानि नायो माबा हाजों बायसिबो बुंनो हायो हाबो बायाखै नोङो ओमफ्राय आरो फैसाखौ नै
जियानो जा मायबा मायबि गाव जानो कारने आइ आफानि कारने बिमा बिफानि कारने बेमार आजारनि कारने बा सबखौबो साननानै फैसाखौ जोङो हेन्डलिं खालामनांगोन नोंनाथ' टेनसन गैया मा टेनसन दङ नोंनियालाय ना नों फैसा खामायो ना नों फैसा आखायाव लाखि इनिखायनो टेनसन गैया आरो जोङो मालिका नायगोन आइ आफाया नायगोन हौवाया नायगोन इसोर आंसो टेनसन दङ आंनि फिसाला दङ हिनजाव दङ आइ आफा दङ मायबा जाबा सोर नायगोनलै हठातके फैसा नांगौबा जाबा मु मोनगोनलै इफोरखौ साननानैथ' जों कन्ट्रल खालामो इफोरखौ जुदि आं नोंसोरखौ जुदि अनाबोनबा फिसालाखौ अनाबोनबा बिमा बिफाखौ अनाबोनबा आंबो खना गानगोन गारि लागोन कार लागोन जि इच्छा इखौनो बायगोन थाइसेबो सेभिं खालामाबा थाइसेबो सेभिं खालामाबा बिपद आफद जाबा सोर नायगोनलै नोंखौ मानसिया फैसा जमा खालामनांगोन नंगौ खिन्थु एसेबांबो नङा जे गावनि लुगैनायखौबो पुरा खालामा गावनि लुगैनायखौ बुथार बुथार था आरे नों मा मोनाखै नै आसानखौनो मोनाखै ना नाफुलखौनो मोना खनाखौनो मोनाखै ना ब्लाउसखौनो मोनाखै सलाखौनो मोनाखै ना मोनजायाखै ना फिसालाखौनो मोनाखै सरि लायो नै दिनै खै बोसोर जाखो बोसोरखौ बुंना लायो दे सना खै बोसोर जाखो 35 बोसोर जाबाय लोगोफोर एखायनोथ' नाय 35 बोसोराव दिनै इखिनिल'सो लादो आरो मायबा लादो किसुमान जे मानसि बेसोराफोरा 500 टाकानिखौनो बायनानै गाननो हायाखै आरो गाननो 50 हाया टाकानिखौनो नोंबो गाननो दा हायाखै होनो हायामोनबा आं लायामोन ना नोंनिया दा होनो 50 टाकानिखौनो बायनानै जुदि गाननो हायै मानसिबो दोङोबा नोङो 20नि फैसानि मोनदों होननानै गावखौनो गावनि गोसोखौ मानो खान्थना लाखियो खान्थना होदो ना आंथ' मायबा बुंदो माजों खान्थना होआनायावथ' खुगायानो जाना थाबाय आरो मानसिया खदाय थुरि बियो माने बोसोराव खेबसे बियो बा 2-3 बोसोरनि खेबसे खनसे बियो आरो जुदि आं जुदि बांबाय हाजिरा मावनाय मानसि बा होनो हाथारा बिदिबा आं बियानो खामोन गावनो लुगैनानै थागौमोन खना बायना मा दा होनो हाया नङा ना होनो हायो हायोबा बोसोरै होनो हायो बोसोरै खोन्द खना बायना मा लाब मा लाब हिनजाव मानसिफोरनिया बे अधिकारखा खना गानखानाया न अधिकारा दोंखाय नोंनो खना गाना होखाबाय सब खनायानो दोंखाय आरो मानो बायबावनो हरदों मानो नांबावो इसनि सब थरि होदो नोङो सब थरि होदो गोदनानि दोङो खामानि दोङो बन्दकनि दोङो आरो मा नांबावो आरे बायना दोननानैबो खान्थि गैया भाई मोजां खान्थि मते बाहेराव गाननानै गिदिंनो हाया सेजारि गियो बेनि उनाव न'आव दोननानै बाहेरावबो थाबायनो थांनो गियो आरो सोरबा खाना लांनो रोङा होमबा बे बुस्थुखौ लाखिना नों मा लाब हिनजावफोरा इबायदिनो आरो हौवाफोरा मा लुगैदों मा लुगैयाखै बेखौ मिथिया आंबोथ' खना गाननो लुगैयो आंबो आइसथां गाननो लुगैयो आंबो मायबा मायबि गाननो लुगैयो नैलै बाराया नैलै हौवाया नैलै लंपेन्टानो जिलांबाय नै गोदान बायनो गारनाय फैसायानो गैया डिउटियाव थांबाय दिनै डिउटियाव सेरनि खनाया नांनानै ख्लाब जिला बुंबाय गांसेल' लंपेन्ट गांसेल' लंपेन्टआ बेसे दामनि बुंसो नोङो नोङो होमबा 10,000नि माबाखौ बायनानै मानो दोनदो कोटखौ माने गारनो बायना दोनदो 10,000नि कोटखौ नों मानो बायना दोनदो 10,000नि कोट दों आं 10,000नि ब्लेजारखौ मानो बायना दोनदो नोङो मा होनना बुङो इखो सिङाव मोनसे थानाय सावगारि थानाया आरे इफोर कत बोसोर सिगां बायनाय लोगो आरे कोट गांसे बायनाय जाय जाबाय नोङो माय बोसोरै नों सुखना लानाय सला लानाय इफोर दाय गैया हाय गैलिया सेस आं भाइले रिक्वेस्ट खालामदो हिनजावफोरनि कारने फाग्ला जानालै नोंसोरो एकदम फनाव एकदम सिख्लाफोरनि कारने फाग्ला हाबा खालामनानै पोस्ट हरफोर लानाङा भुलबा हाबा खालामनाय नाय नोङो जेनेबा बे ब्लेजारखौ मबा खमायाव सोरनिबा हाबा फैबा माबा पार्टिफोर जाबा नोङो बिखौ गाननो होननानै बियो नोङो 10,000 टाका बियो सोनानै बायना दोनदोना दोनाखै थिग आंबो इदिनो खनाखौथ' नैफोरखौथ' दैलि गानखोरा हायो 10,000 लादे बिलाय 500 टाकायाव बायनायानो सेकेन्ड हेन्डसो मा कम्पानि ना बुङो इखो कम्पानि मा नाम मोनलाय कम्पानियानो जे बाहरबाय 500 ल'सो लादे मा कम्पानि मोनियो रिबुकआथ' संथासो मा कम्पानि मोनियो लाइफआव खेबसेल' गांसेल' होमबालाय नाय लोगोफोर आंखो बुंबाय थायो नायो दख'ना आंखो मा बुङो फायगोन जोनोमाव आं हाबा खालामना नोंथां बेलेगदो खारगोन माने बेलेगदो जाहैगोन आंहा खाना लोगोफोर नाय इयो गावनो 10,000 टाकानि ब्लेजार लादो कोट
Biji gedor-gedor manusia sih kan biji. Biji besok sih gedor brand ni lah ada mall ni berapa mana mana. Nengah ikan neng ikan dah maham naik dan ikan pun. Nai. Maham naik. Ang dokna ang tu di bunga bang ne part ni dokna ang siapa yang ngede nang batai. Yang berat kuna ya ada. Part ni dokna mana nge? Mana nge? Gelum sih kan nane. Siapa yang konsi kan nane. Mana kis sih. Emang mirai jumna lah nane korang mau bisnya ham betul ya. Nang dos hasil tak kan nak surat nane mamen ke kodris ke full kan ada mamen ke neng. Ang yang aku baca ya pasti korsa ham sih mabam sih nane. Itu ang ne mana. Dini dina naik besang brand dokna angkat deh. Bipar dokna berapa besi lagi 4,000, 5,000 digam lagi 4,000 digam lagi nombah. Lagi ya? Itu ang bipar bustu ke laya dini lase ang 2,000 posisi ni sani dokna kan laya ke. Nudo. Ikini kado hajira mau naik hasil mansi ni job kan. Kori mau naik hasil ni jangan ni tiap apa naik mana ang posisi tangan ni dokna iji pergan. Bangsinan tuh per 1,000 so itu kita anak di sana Dang pun saya pergi bidat saving kalam magar kalam miti penajan kona per bye before bye begini nih baru baradan no ala keber dokna ni batra ungwe ada brand ni batra ungwe ada brand mana mami cipe brand मतलब जाई कंपनिया सर्वा सेलिब्रिटी नि द्वारा एडवर्टाइज खालामनो हादो बेखौ ब्रेन्ड होनना बुङो मिथिबाय बे दखनानि क्वालिटिया जुदि 150 टाकानिबाबो बै ब्रेन्डआ एडवर्टाइज खालामनाय लोगो लोगोनो दुनियानि पाब्लिकफोरा आरे आबौआ गानदा खिथिदो होननानै भेलु फैयो ए 300 टाकानि दखनाखौ 500 टाकायाव फैबाय ठीक है 200 टाका एक्सट्रा कमायबाय 200 टाका सोरनि बै ब्रेन्ड सोरनो हरनांगौ एडवर्टाइज खालामनायनि थाखाय आरो बे ब्रेन्ड लंपेन्टआ बा दखनाया मो थांगोन मलाव शपिं मलाव हाबनाय लोगो लोगोन ब्रेन्ड मल इनि लाइटनि भारा दोङो इयाव सेलारनो दरमा होनांगौ एसि नि भारा दोङो रुमनि भारा दोङो इफोरखौ गासैखौ आरो 500 टाका एड खालामबावबाय मिथिबाय बेसेबां जाखो 500 आरे 300 आरे ये सर्व हीरोइन ने 1200 टाका जाहैबाय इनि न कम्पानिया बाय 200 300 कमायनांगोन टोटल 1500 टाकानि 300 टाकानि जखनाखौ 1500 टाका मान बेखौ ब्रेन्ड ना बुङो नों नैफोरखौ खुन्दुंनिखौ गान नोङो 300 टाकानिखौ गान इमान गाननानै गाहाम नांगोन हा 300 टाकानि 10 खान गान नोङो गोलोमलायबो खुलिना गारलायबा आरो बेलेग गानलाय गोलोमलायबो खुलिना गारलाय आरो बेलेग पर नैले खनाखौ आङो बायबायथ' बियो बायबाय थिगानो खिन्थु दा बेखौ गानथ'नो हाया आरोना खनाखौबो बिनि कारनेबो दा मटर खनाखौ नांगोन दा मटर खनाखौ सोना गाननांगोन नङा इदि मारै गानगोन गाननो माबायानो गैया माबायानो गैया दासो इखौ नेगिरिबो गाननो हायो जां खेबसे बाय लोगोफोर आङो देखाया आरो खानासंलै नोङो दाख्लै बयनो होनबा नों आं बुंदोंमोन मटरखौनो लाखा होननानै नों मटरखौ लादिया दा इखौ लाखांना मानो मटर लुगैलायखो साला मटर होनायबा आरो इखौ लुगैगौ भाई मा बुंनोलै यार नङा मटरा दामा बाय बारामोन मटर खनाया दामा बाय बारामोन ओमफ्राय दाम बाराबा नों मागोदै लुगैखो दा नैखौ खम दामिनि लानानै नों मटरखौ मागोदै बुंफिनदो दा मटर नांगोन होननानै बै दामिखौनो मानो लाखाबाय खेबसेयावनो आं दा बुंदोसो बाथ्राखौ दाख्लैल'सो न' थांना फैदोंमोन नाथ' फैसा बारायसो जोबदो आरो ना थेवब्लाबो मोजां सामखाय लानो गोसो जानानै लाबाय आरो बेखौनो लाबाय बेनिफ्राय लोगोफोर आं हालिया आङो गरम मोनसिबाय आं नोंनि खाथियाव थानानै लोगोफोर गिदिं नांलायबाय थायो जों गिदिंनो दा लोगोफोर नोंथांमोन आङो देखाबाय नै मा लादोंमोन थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय ओमफ्राय नोंथांमोना माबोरै नुदों खेबसे कमेन्ट खालामना खोन्थाहर